गला दलखौथ' जोङो बिथांमोनखौसो नुयो बिपिएफ दलासो मानो होनबा जोंथ' मालाबाबो दावदै गलायाव जों थाङा दावदै गलाया गावसोरनो मेलेमानो दावदै गला फैसानि थाखायसो मानसि ओंखारनांगौ होनना बिसोरनि दैदेनगिरिफोरा बुंदों बेखौ आं खोब दुखु मोनदों खिन्थु आंनि गोसोआव आं लानानै थादों दिनै जोङो 100% इउपिपिएलआवनो दंजोबो होननानैसो आं फोरमायो मानो होनबा गफुरा दिनै खौसेथियाव दं जोंनि गफुर हालामनि गासैबो रायजो राजायानो दिनै जाय मेलेमजिबि बिसोरो जोंजोंनो दं दिनै जि खोथा जोंनाव नोंथांमोना सोंदों बे खोथाया 100% नंखाय मानो होनब्ला जोङो दिनै बिसोरखौ नुनानै मोनदों खोब गुबुन जायगानिफ्राय लानानै फैनानैसो दिनै मोनसे मिटिं गेदारिं खालामफैदो बेथ' बहुत नंखाय खोथाखौ बिसोरो दिनै जोंनि सेराव बुंदों बेखौ जों खोनानानै खोब दुखु मोनदों दुखु मोननायनि गेजेरजों जोङो दिनै उल्थाफिन बिसोरनि थाखाय जों बेबायदि खामानिखौ मावफिननो गोनां जाहैबाय दिनै जोंनि गोरबोआ गाबखांदों दिनै मोनसे आलुफारा गामिखौ बिसोरो मुं लानानै दिनै मोनसे गाज्रि माबायाव दोननाय जाहैबाय मानो होनबा बे खोथाया 100% नंखाय जों दिनै बिसोरखौ नंखाय होननानैनो बुङो आरो दिनै आं बिसोरखौ जोंनि बिपिएफ दलनि हानजानिफ्राय आंखौ लिडारफोरा सम कल खालामहरो सम बिथांमोननि गोसोआ जे मोनसे रायजो एबा गामिखौ मोजाङाव लाबोगोन आं बेखौ मालाबाबो फोथायनाय गैया बिथांमोना आंखौ बुंहरो जे कलनि जुगेदे दिनै नों बाजै मोनसे पार्टियाव ओंखारबा मोनसे जि नोंहा माबा जागोन बेखौ नायनानैसो ओंखारनांगौ नों बेबायदि ओंखारनाया नोंखौ आं मोजां मोनासै मानो होनब्ला फैसानि थाखायसो मानसि ओंखारनांगौ होनना बिसोरनि दैदेनगिरिफोरा बुंदों बेखौ आं खोब दुखु मोनदों खिन्थु आंनि गोसोआव आं लानानै थादों बेखौ गावसिनि गिदिर दैदेनगिरिफोरानो बुंदों आंनि सिगाङाव आंखौ साथाम साब्रै कल खालामो सम बिथांमोना आंखौ लांनो सिस्टेमै बरायनाय सिस्टेमै जाहाथे नोंसोरो बिनिफ्राय फैनानै जोंजों फैफागोन नामा बिदि साननानैबो बिसोर आंखौ गोथाव मिलौदो गारांजों बुंहरो नाथाय जोंबो बेयाव गोजावग्रा नङा दिनै जों हारिनि मोननांगौ मोन्थाय जोंनि थामोन्था जोंनि नांगौ जिथु जोंनि बिटिआर सरकारा जोंनो मावनानै होदों जोंनि प्रमद बर' सारा बे मोन्थायफोरखौ जों मोनफुंनो थाखाय जोंनि आइजोफोरखौ दिनै खौसेथिनि थुबुलाव लानानै बा जोंनि गासैबो जोंनि इउपिपिएल दलखौ जों खौसे लानानै जों गोख्रों हाबा मावनो होननानै ओंखारदों नाथाय बिथांमोना दिनै जिबायदि फैनानै आलुफारायाव बेबायदि खोथाखौ बुंफैदों बेखौ जोङो एक्सेप्ट खालामाखै बिथांमोना माने बेखौ मोनसे भुवा हिसाबैसो फोसावदों बेयो मालाबाबो नङा मानो होनब्ला बिथांमोना आलुफारानि मानसियानो गैया बाव आं खाथियावनो दंफैयोमोन आं सासे डिस्ट्रिक्टनि नेहाथारि हिसाबै आं बेयाव दंफैयोमोन गोनां खामानिनि थाखाय आं नुदों बेयाव गुबुन जायगानि मेम्बारफोरासो बाव एटेन्ड जानायखौ आं नुनो मोनदों बे मालाबाबो नंखाय बे मोनसे जुक्ति होननानै आं मालाबाबो साना दिनै जोङो 100% इउपिपिएलआवनो दंजोबो होननानैसो आं फोरमायो मानो होनबा गफुरा दिनै खौसेथियाव दं जोंनि गफुर हालामनि गासैबो रायजो राजायानो दिनै जाय मेलेमजिबि बिसोरो जोंजोंनो दं जाय थौले मेलेमनि माने मेलेमाव सानस'नो हायै बिसोर खालि रां थाखा फैसाखौ साननानैनो बिसोरो बिपिएफ दलाव थांदों जाय जुदि मेलेमजिबि नि मानसि बिसोरो जों इउपिपिएल दलावनो दं आरो जायखिनिखौ जों बिपिएफ दलाव नुदों बिसोरनि मेलेमाव माने थौले मेलेम दं माने हारिनि सान्थौ बिस्रा गैया बिस्रा रां थाखा फैसानि मोनसे लुबैनायजोंसो थांदों होननानै आं सानो आरो दा सासे आइजोआ बुंदोंमोन जे आलुफारानि जेसेबां रायजो राजाफोरा माइ गायनायखौनो दोनथ'लायनानै बेथ' नंखायथार दैयानो गैया अखायानो गैया दिनै मायाव माइ गायखो बेथ' 100% नंखाय बे खोथायाथ' नंखायथार बेखौ जों मालाबाबो फोथायनानै लाया जों आलुफारायाव हाबनायनि अनगायैबो जोङो फुराना गबसारगुरियावबो हाबदों होननानै जों मिथिनो मोन्दोंमोन मा बुंगोन फुराना गबसारगुरियावबोथ' जोंनि नुनायाव बेबायदि जेबो माबा गैया गुबुननि मानसिखौ बिसोरो गोबां गारि लाना फैनानै गेदारिं खालामफैदों आरो बेयाव बिदि मिटिं मेल खुंफैदों बे मालाबाबो सैथो नङा आरो बेसेबांसो मानसिया थुबुर जादों बायदि बेयाव खोब जादोंबा जोङो गामिनि हिसाबै जेनेबा मोनसे गामिनि हिसाबै माने गोबां गामिनि होननानैसो बुंनांगोन आलुफारा गबसारगुरि बायदि रोखोमनि आरो गुबुननि लाना फैनानै बिसोरो माने खोब जादों 30-40सो बायदि नुदों आं बिसोरनि नुनायाव एसेबां मानसि गैया मानो होनब्ला ओरै बिक्रमपुर गामिनिफ्रायबो एसे थांदों मिक्स आरो खोब गोबां गामिनिफ्राय खिन्थु गंसेल' आलुफारा गामिखौल' बिथांमोना थांखिदों बे खिन्थु नंखाय आरो आफादखौ दंफायो होननानै बुंदों गावसोरजों फरायसा आफाद बा गुबुन आफादखौ गावसोरजों फैफादों एबा दंफायो होननानै बुंदों मा बुङो बे फरायसा आफादखौ दंफायो होनना जाय बुंदों बेहा मेलेमाव एसेबो साननाय गैया मानो होनबा बेहा साननो हानाय मानसियानो नङा बियो मानो होनबा बे मानसिखौ सोरबा सासे बिसोरनिनो दैदेनगिरिया थुनायावसो
बे बुंनो गोनां जादों बेहा बेखौ साननो हानायबो गोहो गैया होननानैसो आं सानो मानो होनबा बर' फरायसा आफादा दिनै माबा मोनसे राजखान्थिजों जे हेफाजाब होगोन बे मालाबाबो नङा मानो होनब्ला जाय जुक्ति बेजों एसे थुलुंगाखौ होफानांगौआ बिसोरनि मोनसे माबा हिसाबै बिसोरो सम सम इउपिपिएलआव खोथाफोरखौ बुंहरनो गोनां जायो दिनै जोंनि हाफोरनि मोन्थायफोरखौ लानानै बा जोंनि थामोन्थायखौ लानानै बिथांमोना फंसे फंनै जोंजों सापर्ट होदों खिन्थु बर' फरायसा आफादा दे राजखान्थिजों हेफाजाब होदों बे मालाबाबो नङा बेखौ नंखाय सासे सुबुङा एबा सासे आइजोआ बुंबावदों जे जेब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि सरखार दंमोन बिथांमोननि जि बिथोन बायदिनो आउट अफ बिटिआरआवहाय बिथांमोननि बिथोन बायदिनो थफ्ला बोनना लाबोनानै दिनैसिमबो बिदिनो रोखायै दंजोबो गासिबो बिपिएफआवनो दंजोबो होननानै बुंदों बिनि सायाव मा बुंगोन बेथ' 100% नंखाय बेथ' रोखा नङा मानो होनबा जों 17 बोसोर हाग्रामा सारखौ जोङो सरखार खुंनायखौ नुदों दानायखौ नुदों नाथाय बिथांनि बुंनाय भइस बिथांनि बुंनाय बाथ्रा बेयाव जोंहा इसेबो मिलौदो बा इसेबो गफबनो जों गोसो गैया मानो होनबा बिथांनि बुंनाय भइसफोरखौनो जों इसेबो साबजानाय मोना होननानैसो आं बुङो मानो होनबा बिथाङा दिनै गहपुराव बिटिआर जादों बा जायैनि सिगांनो बिथाङा जोंखौ रायजो बर' समाजनि रायजो सासे दैदेनगिरिमोन नाथाय दिनैसिम जों बिथांखौ नुना मोनाखै सोरबा नुदोंब्लाबो नुदों आं नाथाय नुना मोनाखै बिथांखौ दिनै गहपुराव जे बिथाङा फैनानै जों बर' समाजखौ बा गोबां दुखु खैफोदाव गफबना थानाय बर' समाजखौ बिथाङा फैनानै अनसायफैदों आं बेखौ नुवाखै नाथाय जोंनि प्रमद सारा खननै खनथाम फैबाय जोंनि गहपुरनि जोंनि हाल सालखौ बिथांमोना सोंफैयो बिनि थाखाय जों प्रमद सारखौ रोजा रोजा साबायखर बावो नाथाय आं हाग्रामा सारखौ साबायखर बावनो आंहा गोसो जाया मानो होनबा बिथाङा जोंनि दुखु खस्थ'खौ एसेबो बिजिरहरा खालि गावनि बिटिआरनि फारसे बा गावनि जायगायावल' बिथाङा एसे नायो बेखौसो जों नुना मोन्दों जोंखौ खिन्थु बिमा गदायनि फिसा महरैसो जोंनि गहपुर हालामखौ बिथाङा नायो बेखौ आं माने जुक्ति होननानैसो बिथांनि फारसे आं बुंनो सानो बिथाङा जोंखौ माने एसेबो नाया आरो नायफिना नोंथाङा सासे आइजो गांखंनि जानानै दा गहपुराव जे बिटिआर सोसन जाबाय गोबां गामियानो दा बेयाव गहपुरनि रायजो राजाखौ नोंथाङा मा खावलायगोन दा आं गहपुरनि रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायो जोंनि जाय बिटिआर सरकार प्रमद बर' सारा जोंखौ जिबायदि मोनथायाव जोंखौ दिनै दोनहरनो नागिरदों दिनै 6 सिडुलसिम फैनायनि लामाखौ जों नुखाबाय मानो होनब्ला बिनि थाखायनो आं गामिनि जोंनि गहपुर हालामनि रायजो राजाखौ बेखौनो बुंनो सानो जोंनि थामोन्थाखौ नायनानै बा जोंनि मोननांगौ मोन्थायफोरखौ जों लाफुंजोबनो थाखाय जोङो इउपिपिएल दलावनो खौसेयै बे खेबाव भटखौ होनानै जों देरहासार खालामनानै जोंनि बै आद्रा थाबोनाय मोन्थायफोरखौ मोनफुंजोबनो थाखाय जों नाजादों आरो जोङो आइजो गांखंनि जानानै जोङो खोब गोसो होनानै नाजागोन स्ट्रं भाबै आरो जों मोनफ्रोमबो गामियावबो दिनै हाबनानै सोंबोबाय नायबोबाय मेल मिथिं खुंबोबाय 100आव 100%खौनो जों मोनगासिनो 20 सनाव जोंनि बे 2 नं बिक्रमपुरावनो बैसागु बै समाव बैसागु बोथोरमोन सेंग्रा सिख्लाफोरा मोसानो होननानै ओंखारबोनायाव ट्रेक्टरा जेला बेलथायनानै ओरैबायदि गाज्रि जखम जायो माने सानैयाथ' जायगायावनो रोंसारि जाखायो आरो माखासेयाथ' हानि जानानै थाबाय बै समाव सासे हाग्रामा सारा जोंनिनो दैदेनगिरि हिसाबै बर' समाजनि जानानै गसंथादोंमोन जोंनिनो सासे खुन्था महरै नाथाय बै समाव बिथाङा जोंखौ मानो नायसनफैयाखैमोन नाथाय जोंनि इउपिपिएल दलनि दावबायसा सारासो फैनानै बे जायगाखौ फैनानै नायफैनानै एसेबाबो जोंनि फारसे अननायखौ जोंनो दैथायहरनायनि थाखाय जों दावबायसा सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावो नाथाय जों हाग्रामा सारखौ मा होननानै बुंगोन जोंहा माने बेखौ बुंनो थाखाय खोथायानो गैया मानो होनबा सारनि फारसे जों साबायखर बावनो गोनां जोंहा खोथायानो गैया सारा जोंखौ एसेबो माने मोजां नोजोरजों नाया होननानैसो जों साननानै लायो इउपिपिएल दोलोखौहाय दावदै गला दोलो होननानै बुङो दा थारै दावदै गला दोलोआ अबे मोनसे दोलो दावदै गला दलखौथ' जोङो बिथांमोनखौसो नुयो बिपिएफ दलासो मानो होनबा जोंथ' मालाबाबो दावदै गलायाव जों थाङा दावदै गलाया गावसोरनि मेलेमानो दावदै गला बिसोरनि मेलेमासो बेबायदि रावखौबो बाहायो जों नाथाय दावदै गला होननानै जोंनि इउपिपिएल दलखौ जों मालाबाबो साना जाय बिथांमोना जोंजों दिनै नांदों बे बिथांमोनाबो खोब साननो हनो मेलेमजिबि गोरों मानसिफोरासो जोंनि दलाव दङ बेखायनो आं गावसोरनि दलखौसो आं दावदै गला होननानै आं बुङो आरो बिपिएफ दलखौसो आं दावदै गला होननानै साननानैबो लायो जों आइजो गांखंनि जानानै आচ্ছা नोंनि न' खाथियावनो दिनै प्रेस मोसाहारि एमसिएलए प्रेस मोसाहारिया फैदोंमोन बेनिफ्राय मिटिंआबो जाना थांबाय ओमफ्राय गामिनि आलुफारानि गामिनि मानसिफ्राबो बाहागो लाफैदों होनना बुंदों दा नोंथाङा बेयाव मा नुदों जेनेबा नंमारगौ बेसेबां मानसि फैनाय खुलुमबाय आं आलुफारानि जानानै बेखौनो बुंनो थांदों जे आं दिनै जिखिनि नुदों बेयावथ' जोंनि आलुफारानि आं बारा मानसि नुवाखै जिखिनि मानसि नुदों आं सब आवरनिफ्राय फैनायसो नुदों जेनेबा आवरनिफ्राय फैनानै गेदेर जानायसो नुदों जोंनि आलुफारानि मानसि आं खुब खमानो नुदों आरोना ओमफ्राय आरो बेयाव जे माबा स्टुडेन्ट इउनियनफोरबो गासिबो ज' खौसे जादों होनना बुंदों खिन्थु बे खोथाया एखेबारे नंखाय बेखौ बिसोरो ओरैनो नंखाय बाथ्रा बिसोर फोसावदों
आरो आं जिखिनि मिथिङाव इसोर मानसि गेदारिं जादों होनदों बेयाव इसेबां मानसिबो आं नुनो थाङाखै मानो होनबा बे मिथिङा आंनि न' खाथियावनो जादोंमोन आं जिखिनि नुदों आं बेयाव खुब बा 40-50 जन मानसिफोर जादों बेखौ आं नुदों खिन्थु इसेबां मानसि इसोर जिबायदि फोसावदों बेबायदि नंद्राया खोथाया जिबायदि इसोर खोथाफोरखौ भाइरेल खालामगासिनो बेबायदि नंद्राया खोथाया सासे आइजोआदि बुंदोंमोन माइ गायनायखौनो दोनथ'नानै जोङो लैहोर लैहोर बिटिएफ हान्जाखौ हेफाजाब होनो फैदोंमोन ओमफ्राय बेसेबां सैथो बे खोथाया? बे खोथाया एखेबारे नंखाय बेयाव 2-3 हिनजाव मानसिनि अनगायै इयाव इमान इदि लैहोर लैहोर रावबो फैयाखै गासिबो दाथ' माइ गायनायानो गैया किसुमान गायै मानसिफोरा फैनो सासे सानै फैदों खिन्थु प्रायभागानो माने फैयाखै आरो जों नुनाय मथेबा जि एसे फैदों गावसोर ओंखारबाय थाग्राफ्रासो फैदों बाखि बेलेग इदि रावबो। नोंथाङा सासे आलुफारानि गामि थागिबि हिसाबै ओमफ्रायो नोंसिनि गामियाव बेसेबांसो जेनेबा इउपिपिएल हान्जाखौ हेफाजाब दङ? बेखौ बुंनो थाङोबा दाथ' जेनेबा किसुमानखौ इसोर थाखा फैसानि लब दिन्थिनानै मिथिंफ्राव लेंलांदो जानो हागौ खिन्थु जों नुनाय मथेबा जोंनि आलुफारानिफ्राय इसेबां इदि ओंखाराखै होननानै जों सानो आरो। माने 70% जोंनि इउपिपिएलजों दङ 20% 20% बिपिएफआव दं आरो।